खोनासंलाय, नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै हो। जेब्ला आं गोदान भिडिअफोर लानानै फैयो अब्ला नोंनिसिम सौहैनायफोरबायदि। जिउआव जाफुंसार जानो बे मोनबा खोथाखौ अरायसम गोसोआव लाखि। हरसेनि गेजेरावनो दोहोनि खालामनाय कम्पानिनिफ्राय अरायसम गोजानाव था। नोंनि खामायनायखौ अरायसम मोजां खामानियाव बाहाय। नोंनि आरजिनायखौ अरायसम 10% लाखिनानै दोन आरो गियानखौ आरजिलांबाय था। आरो गेदेरथार मालिक जानो नाजानायनिख्रुइ साबसिन फिसा मालिक जानानै थानो नाजा। लकडाउनाव मानसिया जौनि अनगा थैयाखै ना आरो गुटखानि अनगा थैयाखै। बिदिब्ला जों मोजां हुदाखौ बाहायनांगौ, बेबायदि गाज्रि हुदाखौ अरायसमनि थाखाय फोजोबनांगौ। सिगारेटआ इम्परटेन्ट नङा, नाथाय बेखौ बानायनाय मानसिया दिनैसिमबो धोनि। जौआ इम्परटेन्ट नङा, नाथाय बेखौ बानायनाय मानसिया दिनैसिमबो धोनि। जाग्रा आदारा जोबोर गोनां, नाथाय आबादारिफोरा दिनैसिम गोरिब। जुदि नों सोदोबा रिलेसनाव थानानै गोजोननाय मोनाखै, बिदिब्ला नों रोखा फोरमायनानै हो। सोरनिबा गोसोजों गेलेनाया मोजां खोथा नङा। दिनै दुखु जादोंब्ला गाबोन खुसिबो फैगोन। इसोरा अनफावरि, नोंखौ माब्लासिम मोदै हगारहोनो? बेबायदिनि थाखायल' नेहो, मानोना नोंखौ मिथिखागौ जे बियो नोंनि थाखायनो नेनानै थागोन। जेब्लाबो बैसोरबायदि सानै मानसिजों सोमोन्दो दालाखि। सेथिया बिजि आरो नैथिया खोमोनदि। बिजि मानसिया गावनि समायजों खोथा रायज्लायगोन आरो खोमोनदि मानसिया गावनि मतलबजों गोसोखांगोन। सासे सिख्लाखौ बयबो गार्लफ्रेन्ड बानायनो सानो, नाथाय बे सिख्लाखौनो रावबो गावनि जिउनि असे लोगोरि बानायना लानो साना। मा गोसोआव गिखांनाय दं नामा? इयुनाव नोंखौ बिसोरनो गोबां गाबहोगोन, जाय नोंखौ सिगाङाव बुङोमोन मिनियोब्ला नोंखौ जोबोर मोजां नुयो। बेफोरबायदि मानसिनिफ्राय जेब्लायबो गोजानाव था। टाइम पासनि थाखायल' सोरनिबा जिउजों दा गेले, मानोना नोंहाथ' टाइम पास जागोन, नाथाय बैहा नोंनि आदोर जानानै थालांगोन, जाय इयुनाव बैखौ सोगाबगोन। बिखौ बावगारनोबा नों गावखौनो सोलाय, ओरैबायदि सोलाय जे बियो नोंखौ गोसोखाङो।